आसाम सरकारनि जि मोनसे सोलोंथायारि बिथिङाव मोनसे गिलु बालु मोनसे सोलायनाय बिथांमोना लाबोनायनि थाखाय मोनसे पलिसि लादों आरो बेनो जाबाय जे 2023 मायथाइनिफ्राय जि सोलोंथायारि बोसोर बेवहाय थाखो 6 निफ्राय बिगियान आरो सानखान्थि आयदायाव बिथांमोना इंराजि बानायनो नागिरदों आरो बे इंराजि बानायनायजों लोगोसेनो गथ'फ्रा बेवहाय फिननायखौबो इंराजियाव होनांगौ आरो बिथांमोना बेखौ बुंदों जे बेयो मोनसे एनइपिनि मोनसे पलिसिनि मोनसे बाहागो नाथाय जों दिनै मिथिदों जे बे एनइपिनि मोनसे पलिसिनि बाहागो नङा आरो बे पलिसिखौ आसाम सरकारनि पलिसिखौ जों मालाबाबो गनायनो हाया। जों मिथिगौ जे बे आसाम सरकारनि जि पलिसि बेखौ मानिनाय माने जोंनि बर' बिजोंनिफ्राय बर' बिजोङा थैलांगोन। जोंनि हारिनि जि फरायसालिफोर दङ दायो जोंना बिजोंनि फरायसालि दङ असमिया रावनि जि असमिया बिजोंनि फरायसालिफोर दङ आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन बिमा रावनि माने फरायसालिफोर दङ बेफोर गासैबो थैजोबलांगोन। दा बेखौ जों नुहुरखानानै आसाम सरकारखौ जोङो खावलायदों जों सावरायबायबो नाथाय आसाम सरकारा दिनैसिमबो बिथांमोना खर' गंलायाखै आरो बिथांमोना गावसिनि जि थांखि बेवहाय बिथांमोना थोंगोरै थाबाय थादों। जोंबो दिनै बुंगोन जोंबो जोंनि जि थांखि नोजोर बेवहाय जोङो थोंगोरै थागोन जों फासया। इयुनाव जुदि आरो मानिथाराब्ला आसाम सरकारा बेनि हेंथायै माबायदि हाबाफारि लागोन? जोंथ' बेखौ मालाबाबो मानिनो हाया मानोना जों दिनै नुदों जे भारतनि गाहाय मन्थ्रि भारतनि नखर मन्थ्रि इभेन इउनेस्क' बेवहाय बिथांमोना बुंदों जे बिमानि रावजों सोलोंथाइ लानायनि मोन्थाय बयहाबो दङ। भारतल' नङा सारा बुहुमावनो दिनै इउनेस्क'आ बे बाथ्राखौ बुंदों। भारतनि गाहाय मन्थ्रि बिथाङा बुंदों जे बियो माने गुदि गेजेर बा गोजौल' नङा इभेन माने मुलुगसोलोंसालि डाक्टारि बिगियान इभेन बेवहाय बिथांमोना माने इन्जिनियारिं कर्सआवबो बिथांमोना इंराजिनि सोलाय बिमानि रावजों लानायनि बाथ्रा बुंदों। दा बेखौ बुंसेयावबो जोंनि आसाम सरकार माबोरैहाय उल्थाय बुंनो हादों जोंहा बे मोनसे गिलु बालु सोंनाय। बे उल्थाखौ मानो बुंनो हाखो? सरकाराथ' आसाम सरकाराथ' भारत सरकारनि मोनसे बाहागो। बेखायनो जोंबो दिनै स्पस्ट' जे बर' थुनलाइ आफादा जोंनि जे मोनसे बिराद गिदिर जेंना बियो बे जेंनाखौ जोङो दिनै बर' थुनलाइ आफादल' हारसिङै जोङो आवगायबोआखै बे जेंनाजों मोगा मोगि जानो थाखाय। जोंहा बर'नि माखासे माहारि आफादफोर दङ जेरै गोख्रों जोंनि फरायसा आफाद बर' फरायसा आफाद दङ जोंनि बर' गुदि फोरोंगिरि आफाद दङ जोंनि बर' आइजो अनसाय आफाद दङ जोंहा हारिमु आफाद दङ जों बयखौबो लानानै जों आवगायगोन आरो जोंनि जिनाखि फिउचार अफ कर्स अफ एक्सन बे थांबाय थागोन। जिहेथु जोंहा दायो सरकारा जुदि जोंजों रायलायाबा जों जुदि रायलायनायनि जेबो परिबेस दिन्थियाबा जोङो फैबाय थानाय 15 जुनाव जोंहा 2 घन्टा धरना दङ आरो बे मोनसे जास्ट एग्जाम्पलल' बियो सरकारा जुदि मानियाबा जोंहा बे जास्ट स्टार्टिं जागायजेननाय बेनि उनाव जों आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जों सोमावसारनायखौ जोङो लांनो थाखाय बाध्य जागोन। नाथाय नैबे नङा जे जोङो रायलायनायनि जि दरजा बेखौ बन्द' खालामबाय बे नङा। सरकारा जेब्लानो लेंहरो जोङो रायलायगोन नाथाय नैबे नङा जे सरकारा रायलायनायजों लोगोसे सरकारजों रायलायब्ला जोंदि खर' गंलायगोन बे नङा। जोंनि जि नोजोर थांखि बेवहाय जोङो दोरोदनाय नङा बे बाथ्राया रोखा। बर' बिजों आरो बर' माहारिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे लामा बायदि सानदों नामा? जों दिनै बिदिनो बुंनो गोनां जादों मानोना बर' हारिनि जि जौगानाय बर' हारिनि जौगानायनि गुदियावनो दङ बर' राव आरो बर' बिजों आरो निस्सय जानो हागौ आसाम सरकारा बेखौ नुहुरनानैनो बर'नि जि मोनसे जाथियताबादि सेन्टिमेन्ट जोंहा बर' रावजों फैदों बर' बिजोंजों फैदों बेखौ गुदियावनो खेबस'नानै गारनायनि मोनसे पलिसि बादि जों नुहुरदों। नाथाय बेखौ जों मालाबाबो जाफुंहोनो हाया बे रोखा बाथ्रा। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन।
बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिफिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।